लायदों नोंसोरलाय बेयाव? अ माबामोनलै आदाया गैयामोन नामा? बेखौलाय मानो नांगोन नोंसोरनोलाय? मा दं बेजोंलाय नोंसोरा? एसे खामानि दं र' बेजों। मा खामानि दं बेजोंलाय नोंसोरा? अफिसार नामा बेयो? एसे आर्जेन्ट बाथ्रा दं र' उनाव मिथिसिगोन दे। बे उलथियालाय माब्लानिफ्राय खामानि मावग्रा जाखो बेलाय? मालाय आदा बेफोरखौ मा मावदों? मा मावदोंसो जादों नैबे उदै थाइसेनि थाखायनो खामानि मावनो गोनां जादों। मिनिनाय मोनदो मोनाखैथ' आंनि बिदि बिमा मोननायबा नोंसोरबो मोनगौमोन जुथिया। मोनाखै र' दासो फैनाय लामा ससेयाव जारि जाखांबाय बेरे बासाजों। मोनथिबाय देन्जारसोलै मानसियानो। होद बेयावनो गसंबाय थानोसै नामा बैहाय जिरायनोसै थौ। सासेयालाय मा सिरि सिरि माथो सानहाबबाय थाखो? सिरि सिरि माने आं मेन पइन्टखौसो सानबाय दंलै आदा। है माथो मेन पइन्ट जालायखोलै फंबाय? मेन पइन्ट माने थाल लादोंना लायाखै नोंसोरो? हाप्तासे बारलांबाय बाबानियाव थांनाया जेबो खामानिखौनो होआखै माथो। बेनोथ' साननो गोनां जानानै फैदों बाथ्राया। साननो गोनां माने आंहा हले बांद्राय सानला सानसि गैया दे। मानसिया मा गरमथारलै बियो? बांद्राय गरमबा बाबा साबा नायनायाव गैयालै अख्ला एगार गारगोनसो आं। बिदि गरम जाब्ला जानाय नङा। गोसोआव गैया नामा नोङो बै हायना मुलि 2आव फैलाया थेराजाखौ देथारनानै माबायदि हालोद जालांदोंमोन? नोंबो बिदिनो जानो लुबैदों नामा? होख्लायनायसो बाथ्रा बुंबावदो बाबानो 500 रां दाहार दंखायो आरो बाबाखौ होख्लायबा जोंहा डाबल केससो जाहैगोन माथो। होद बेफोरबायदि नेगेटिभ बाथ्राखौनो सानलाबाय थायो नामा? थौ बोथोराबो गरमथार नारें जुमब्राखौनो जाहैनोसै थौ। र' लामाखिनो थांनो हानाय नङालै बारिखिनजानो थांनांसिगोन। सोरजि ओइ सोरजि बा मालाय फाग्लिया मा एसे समायना देलायना दं माथो। फाग्लिया मा बुंलाबायो थौ थांसै गोबाव जाबाय। थौ थांनिसै। माथो जालायखोलै गारियालाय? हैद माथो बेबो गदोंलै। थाव सोदोंना गैलाब्रा। पसावफालै पसाव आदा ससमा गाननाला दानो मोख्रेब डक्टर बायदि नुदों नोंखो। मोसे एरा नोंसि थाथे जों हेन्दा खालामगोन। है जागोन। बहा थांलै जारौमोन? सोर जाखोबा आदा मोना? ओइ जों सलमारि गामिनिफ्राय फैदोंमोन। ए नंगौ नामा? अबाव थांनो फैदोंमोन जारौमोनालाय? जों बिउटि पार्लाराव थांनो नागिरदोंमोन। एक्सुवेलि जों मोनसे खामानि लाना फैदोंमोन। मा खामानि मोनबा? नैबे बिथाङा जोंनिया फिल्म प्रजेक्ट लाना फैदोंमोन। ए बेनि थाखाय बिथाङा सासे एक्ट्रिस नागिरना फैदोंमोन। दालाय सिनाया गारा बोरैथो फोथायनो हानो? बर'जों बर'नो फोथायलाया नामा? दा नोंसोर साब्रैनि गेजेराव सोरबा सासे हाबनो हागोन नामा? हानायाथ' हागौमोन नाथाय प्रजेक्टआलाय माब्लानिफ्राय जागोन? बेफोरखौ नोंसोर जेबो जिंगासिनाङा नै बिथांदो सिनायथि जाग्रोना लाग्रो। बिथाङाबो बावैसो गुवाहाटीनिफ्राय फैदों। आदा सिनायथि जाग्रोना लादो। बिथाङानो हिर'आ अलंबार बसुमतारी। होद
साला सुवारा आधार कार्डनि नामखौनो सोलायना होबाय माथो। हेलौ नाम्बारखौ लांबा मोजां जासिगोन नामा? नाम्बारखौबो होलायनांगोन नामा? खौरां हरनायनि बाथ्रा दंथ'। दे फाग्लि बिदिब्ला नोंनिखौनो होदोहाय। दे लादो बिदिब्ला 6001। दे बिदिब्लालाय थांलायदो। दे बिदिब्ला थांलायनोसै। दे शुटिंआ जागायबा खौरां हरगोन दे। दे होद आसोलफोरा माथो डायलगखौ होनो रोंसाबगोलै। ओइ बेफोरखौ बाद दोन। गारिया दे माबानोसै खोमालाय। बेलाय माथो थिकादारसो बेनिफ्राय आं थांफिननायानो मोजां जासिगोन। ओइ र' फंबाय गिनो नाङा नोंजोंसो मोनसे बाथ्रा दंमोन आंहा रथ'। आदा मा बाथ्रामोनलै? बाथ्रा माने नैबेयावनो जिरायना रायज्लायनोसै नामा? थौ दे बिदिब्ला बेयावनो जिरायनोसै। दे जिरायदो। दा बाथ्राया जाहैबाय नों आंखौ सिनाय हागोन ना हाया आं बेखौ मिथिया, नाथाय आं नोंखौ सिनाय हाया। दा नुफेराखैबो ना। जायखिजाया नों दाखालै आं फैबाय थानाय समाव लामा ससेयाव आंनि रांनि बेगखौ मानो सेखनो नागिरदोंमोन। आदा आं सासे मावरिया गथ', बेनिखायनो जा खामानि मोनो बेखौनो मावो। बै सानखालिबो जेब्ला आं नखरसे न'आव खामानि मावबाय थायो, बे समावनो आंनि फनआव सोमखोर खावब्ला मुंनि सासे सेंग्रानि कल फैयो। बेनो आंखौ बे खामानिखौ मावनो थाखाय खावलायहरो आरो आंबो बेनि खोथा बायदि खामानि मावो। नाथाय जों जेब्ला सानैजों नारा नाथा जुजिबाय थायो, बे समावनो गुबुन सोरबा फैनानै रांनि बेगखौ लाना थाङो। बाथ्राया बिदिसो नामा? बा बिसोर गामिनि मानसि जानानैनो बिदिनो हात खामानिखौ माबोरै मावनो हाखो बिसोरो? थौ बिसोरखौ दानो बिगुरनोसैनि। आदा दिनै नांथ'ला, बिसोर बे साननैसोआवनो शुटिं खालामनो नागिरदों। औ बेखौ आंबो खोनानो मोनदों। बै सानखालिनो मोजां खाबु जागोन। दे बिदिब्ला बै सानखालि लोगो मोनलायसिगोन। दे जागोन दे। होद दाबो माथो सिख्लाफोरा मोनफैला। हैद आदा सिख्लाफोराबो मोनफैबाय माथो। हैद आदा ससमाया गानना ला, दानो मोख्रेब डाक्टर बायदि नुलायगोन नोंखौ। हाय आदामोन। हाय। गासैबो रेडिखाना आदामोन? औ जारौमोन रेडिखा। दा सिनालाय मा आदा? दे रेडिखाना जारौमोना? थांदोहाय फाग्लि नोंहा। आदाया माखौथो सिरि सिरि थाबाय थाखो? माबा मोनसे बुंदो ना। होद डायलगाबो मामोनबा? हैद मा जाखोलै डायलगा? हैद ओइ सोमखोर डायलगा मामोनलाय? हैद बेलाय माथो थिकादारसोलै, बेनिफ्राय आं खारनायानो मोजां जासिगोन। ओइ सिब्ला खावलायलाय। हे मा दानो भिलेन एन्ट्रि जाबाय नामा आदा? अ आदासो माथो, आंखौलाय मानो जोखो? आं मिथियालै। नोंसोर बहानि गेट आउट। सिब्ला नों जोफै। रांनि बेगा बोरो? रांनि बेग? गोख्रै रांनि बेगा लाबो, नै नङाबा होनसै। हैद र' मा रांनि बेग? जों बेफोरखौ जेबो मिथिया। मा मिथिया? खासे बोरो खासे? बैनो बेयावसो। हनै साला सिखौ आंखौ गिनानै बेयावसो थाखोमादों। माइकेल लाना फै।
रांनि बेगा बोरो दा जोंनि आखायाव रांनि बेगा गैयाबा बोरै हरनो आंनावथ' गरसेबो गैयालै जिर' बेलेन्ससो हे आदा आं बेफोराव गैया दे हले आं बेफोरखौ जेबो मिथिया दा बुं नोंसोर साथामबो बेफोरबायदि खामानिखौ मानो मावनाय दाखालि नों जोंखौ माबा गोदाव सोराव खामानि मावदों होननानै बुंनायखायसो बेफोरबायदि खामानिखौ मावदों दा नोंसोरनि गोदाव सोराव खामानि मावनायखौ सोर सापर्ट नांगौ जाखो जाबाय आदा बे खेबसेखौ निमाहा खालामदो निमाहा नोंसोरनो आं 5 सान होदो बे 5 साननि गेजेराव बे आंनि रांखौ हरफिननो हायाबा नोंसोरखौ आं आयेननि हेफाजाब लानाय जागोन लेट्स गो मेक साला सुवार नों बिब्दिसो खामानि मावखुमादो मा नायबाय थाखोलै होदो साला सुवार डायलग मोनसेखौनो बुंनो मोनदिया आङो हेल' ओइ आं सलमान दोनफैबाय दे थांगासिनो नोङो दे जागोन दे सैमा र' सालाफोरा बेयावसो बासा बोना दंफैयो सोर अमा जाग्रा फिसा दावराव खालामदों बेयाव सोर फैदों आंनि जायगायाव नोंसो हारावसो माथो आंनि रांनि बेगखौ आं लांनो फैदो रांनि बेग नांगौ नोंनो बे हारावनि आखायाव माबा मोनसे मुवा गोलैब्ला बेखौ मोनफिनो जोबोद गोब्राब हाराव नों मोजां खामानि मावासै बे बेगनि रांखौ आं गोबां खामानि मावग्रा मानसिफोरनो होनो दं थिकादार बाबु नोङो मोजाङै मोजां थांफिननायानो मोजां जागोन नङाब्ला मा खालामनो नङाब्ला आंनि फिसिनाय सैमाफोरजों सावग्लि जाजोबगोन दाउज्रोमासो हरलायबाय माथो हेलौ सना आं दख'ना बायनो फैसा नांगौमोन डार्लिं मा दाख्लै सोना हरनाया मा जाखो दाथ' आं सिखाव खावनो हायाखै बेथनानो हाबाखै आंनिया आंनो दानो नांगौमोन दा आं डिउटियावसो दं दा आं हरनानै नङा दोनथ' आंनो दानो नांगौमोन गार्लफ्रेन्डखौबो आर्मि साख्रि दङ होननानै थगायना गोरोन्थियानो जाबाय ओइ हाराव नोंनि आं लेक्सार खोनो संफैयाखै मा नायबाय थाखो सैमाफोर बुजाबाय थानोसै मा हो ओइ दखल जानायफोरा आंखौ गारना थांबाय माथो र' आंबो सेलथाय ना फैनि खारदो सैमाफोर नङाब्ला जोंनि जोलैया थानाय नङा
सैमाफोर आं बुजाबाय थानो हाला रांनि बेगालाबो बस आद्रा राङा मा जाखो गार्लफ्रेन्ड उनाव थांबाय इयुनाव आरो बेफोरबायदि खामानि दामावसै नायगोन थिकादार सानसे नोंखौबो खावब्ला सिब्लामोन आंखौ गोसोआव गैया बायदि मोनदों नामा दासोल'सो थिकादारजों रांनि बेगखौ बिजाबाय आरो बे दखाननि बुरिया बाखि होनो थाङा मानो दाबो आगाय बिसोरो मादारन जिर' बेलेन्सआव हाबबा होगोन होनदोंमोन ना 50 थाखा बाखिखौ इमान बिथाबबाय थायो नालै रांखौनो बिदि बिथाबाय थायो नामा मादैया मा होनदों नोंसोरो बेफोरखौ आं नेबाय थानो हागोन नामा आंनो मुवा बेसाद बायनो रां ना नामा ओइ दखाननि बुरै बांद्राय जाबाय नोंना मा नोंसोरनि रां मोननायखौ नेबाय थानो हायो नामा आंहा दखान सलायनाङा आं बुंदोंना नोंनिया बांद्राय जाबाय नङाब्ला दानो नों दखान सखान नुरै जुबना सोर दानो मानसि लिंदों जानो हागोन हगारलै बेखौ है मादै उनाव होगोनलै बेफोरखौ जेबो जिंगासिना नोङो है न' गोजोन गुस्रा दंना लाखि बे साला सुवादा एसेबां रांखौलाय बहानिफ्राय मोनखोलै बेलाय दिनैनो बेसेबां जादों लाखिजुब 2000 मानि लाखिखा 100 थाइबा जादों नोंसोरनिया आंनियाव दा फैसायानो गैया दखानि जादों खुस्रा होननाया है थौ बादे माबायदि गथ'लै बिलाय आखि मोनबावगोन नङा थाइ गथ'ल' टेनसन जाखो मेंगुलायबायलै दिनैलाय ओइ सैमा थें दासो बहा मा गिदिंना फैलायखो थांदोंमोन आरो ओरैनो बेरायनो थांदो ना आंलाय माथो माबासो खोनादों माथो खोनालायखोलै माथो दाखालि थिकादारनि फैसा सेखना लांनायाबो नोंसोरसोनो बहानि मा गोदाव सोराव बाथ्राफोरखौ खोनालाबायो सोर खोन्थालायखो खोन्थाग्रा मानसिनि आंखाला मा गुबुना सेख'दों गुबुना लांदों आंहासो बरनाम जादों आरो मानि मा गोदाव सोराव भिडिअ शुटिं खालामलाबायदो नोंसोरो आंजों रायजानो गिनानै खोन्थालायाखैना नोंसोरो मा मोनजानायनि गोदाव सोराव खामानिफोरखौ मावलाबायदो माथो नोंबो गोदो फांसन गाग्रासोमोननो दा आं भिडिअ बानायनायखाय दायनांद' आं हले बेफोरखौ साबजानाय मोनाखै नोंसोरलाय माखौथो साबजानाय मोनो नोंसोरनि बादिब्लाथ' लेखा फरायनांगौ साख्रि लानांगौ बेनोसै मानसिया मा लुबैदों मा हास्थायदों बेखौथ' नोंसोर जेबो खौराङानो गैया साख्रियाल' गोदोर नङालै आयै मानसिया जिउआव मावनो रोंबा माखासे मोजां खामानि दङ बिदिब्ला नोंबो एक्टरसो जानोसै बाथ्रायानो उल्थासो आं बेखौ बुङाखै जे मानसिया साख्रि लानाङा फरायनाङा होननानै नाथाय आयै सासे मानसिया बेखौबोदि नोजोर होनांगौ जे बै मानसिया मा खामानि फारसे गोसो गुदुं समाजाव बेफोरबायदि गोबां सुबुं मोनगोन आयै जाय नोंखौ बुंगोन बे मोजां बे गाज्रि होननानै बैखौ दा माव बैखौ माव होननानै नाथाय आयै सासे मानसिया गुबुननि खोथा लायालासिनो गावनि साननाय हनाय लुबैनायखौसो मावनांगौ अब्लासो मानसिया जिउआव जाफुंसार जानो हायो आरो गोसोआवबो गोजोननाय मोनो बिदिब्लालाय नोंलाय मा मावनानै जागोन खामानिनि आंखाल जादों नामा बांद्राय जाबाय नोंनिया बै मोसौफोरा लानानै खाफैदो होद नोंजों रायज्लाय दंफां मुराजों रायज्लायनायानो मोजां बुंनायखायलाय खालि खामानि दिनानो गाज्रि साला आंना